मैयाहाय जोङो खोनानो मोनदों जोंनि मानगोनां UPPL नि दैदेनगिरि जोंनि लहा बिदा गिदिर लहा बिथाङा होनदों जे मन्दिरनि नामावहाय मन्दिरखौहाय लानानैहाय फल'बन होनानैहाय जे जिनिसा जयनिं खालामहोदों होननानै किन्तु बियो एकेबारे नंखाय मानो होनना बुङोब्ला आङो एक्चुअली बै समावहाय दुर्गा फुजा जोंनि मोनफ्रोमबो जानो गोनां कमिटिफोरजों आं लोगो लाबाय थादोंमोन बे समावहाय मिथिनानै बिथांमोनाबो गुगल खाता 1 नम्बरखौ गुगल खाता 1 नम्बरनि हरिनगर मन्दिर बहाय गंसे दङ बहाय बिथांमोना जायगा थिक खालामनानै आंखौहाय लेंहरदों दा बिथांमोना फार्स्ट टाइम लेंहरनायाव केन्सेल जादों सेकेन्ड टाइम लेंहरनायावहाय आङो नुजाहैनो हादों आरो बे समावहाय बिसोरो होनदों जे बे मन्दिरा गोबाव समनिफ्राय आनकमप्लिट जानानै दं बेनिखायनो बे मन्दिरखौहाय एसे सहाय होबा हामगौ होननानै थिग बेबायदिनो आंबो बिथांमोननो खोथा होदों जे जिनिसा जोंहा दा सरकाराव गैया बेनिखायनो आंनिफ्राय हानायखिनिखौ अनसुंथाइ होगोन दा बेबायदिनो आङो बिसोरखौहाय हानायखिनि अनसुंथाइ हरदों नाथाय बिसिनि बे मन्दिरखौहाय जेब्ला पावाराव फैयो अब्ला कमप्लिट खालामनानै होगोन होननानै बे खोथाखौ बुंदों किन्तु जे थगायनानै लाजि सिं सिं जयनिं बिसोरखौहाय खालामदों होननाया बियो लाजिथाव बाथ्रा लाजिनांगौआ जों नङा लाजिनांगौआ नोंथांमोनासो मानो होनना बुङोबा नोंथांमोना जाम्बा नङा नोंथांमोना सियान किन्तु नोंथांमोनखौ बिथांमोना बुरबकसो खालामदों मानो होनना बुङोब्ला जितु बिसोरो चक्लेट जाग्रा नंला दा बिसोरो गोलाव गिदिर जाबाय बैसोगोरा जाबाय बिसोरखौ जोङो ललिपप जाहोनानै बुजायबादि बिसोर लागोन बे नङा मानोना बिथांमोननि निर्देश बादिसो जोङो थांदों बिथांमोना गोसो स्व इच्छाजों जयनिं जानायावसो बिसोरखौहाय जयनिं खालामहोनाय जादों आरो बिथांमोना होनखादों मिडियानि गेजेरावहाय जे मालाबाबो उइलाम नार्जारिया बेवहाय पलिटिकेलि बाथ्रा बुङाखै मानोना मन्दिरनि नामावसो बिथांमोना लेंहरदों मन्दिरनि नामैसो आं बाथ्राखौ बुंबोदों दा बेनिखायनो आं बेखौसो बुंहरनो नागिरदों एसे सिन्था खालामनानै बाथ्राखौ बुंनाया मोजां मानो होनना बुङोब्ला बे साब्रैया जितु बिपिएफनि जानो हायाब्ला नोंथांमोननिबो बिसोरो साब्रैया जानाय नङा मानो होनना बुङोब्ला बिथांमोना हयथ' मन्दिरखौ लानानैसो बिसोरो बिजनेस खालामदों जानो हागौ दा बेनिखायनो आं खावलायो जे बाथ्राखौहाय एसे सिन्था खालाम आंनिबो नाम्बार दं सोंहर फंबाय बियो बेबादि माबादि जाखो माब्रै जाखो अब्ला नों क्लियार बुंहरगोन दा जिनिसा लाजिनांगौ बाथ्राया बिसोर दा लाजिनाङा नोंथांमोना मानो होनना बुङोबा दाखालि 18 थारिखआवहाय जे जोंहा 4,000 जे जयनिं जानानै थांबाय बे 4,000खौ जितु जोङो साथामखरि लाब्लाबो बेवहाय जोंहा 12,000 फैना दंखायो आरो जोंहा सिगांनि 8,500 दंखायो बेखौ प्लास खालामबा जोंहा 20,000 ओरैनो दंखायो अब्ला जोंहा जयनिं लानांगौनि खुनु मानियानो गैबावा दिनैहाय जितु जोंहा साइलेन्ट बट गैयाबाबो 2,000सो दंखायो बेनिखायनो दिनैहाय जोंना खुनु नोंना 22,000सोआ जोंहा जानानै दंखायो बेनिखायनो जोंहा जयनिं लानांगौनि बाथ्रा नङा जितु जोङो बट लानानै देरहानायसो आरो दिनैहाय जोंहा देरहानायाव दङ जोङो बेखौ रोखा बुंनो हायो नाथाय नोंथांमोना दाखालहाय जे जिनिसा बुंनो हायाखिसै 4,000 जयनिंआव साब्रैखिनिखौ नोंथांमोना बुंबाय मोजां बाथ्रा नाथाय बेखौबो बिजिरनानै ला जे जिनिसा बिसोर जोंनि जानो हायाबा बिसोर नोंथांमोननिबो जानो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला मन्दिरनि नामैसो बिथांमोना हयथ' बिजनेस खालामो खोमा बेखौ नोंथांमोना बुजिना लानाया मोजां आरो आङो जुमदार ओनसोलनि बा समस्तिनि साफ्रोमबो जनगोष्ठीनि सिगां मोनसे बुंहरनो नागिरदों मेसेज होनो नागिरदों उइलामा जेखिनि बाथ्राखौ होयो बेखौहाय दिनैसिम मावालाबा थायाखै खम बेसि जानो हागौ मावनायनि खेत्रआव नाथाय लांसु फांसु सिगांनि बादि आं सासे बिजाथि नङा आङो गोख्रों सासे बिजाथि हिसाबै ओंखारबोदों बेनिखायनो जायखि केन्डिडेट जाया मानो अपोजिशननिफ्राय जोंहा बेवहाय सिन्था खालामनांगौ गैया आरो आं साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सायाव आङो बेखौनो मेसेज हरनो नागिरो रावखौबो गिनांगौ गैया रावनिबो प्रल'भनाव थांनांगौ गैया नाथाय बेखौसो बिजित दे हरसाखै जिनिसा उइलामा खामानि मावग्रा नंमारगौना नंमारा नोंथांमोना खेबसे होनानै नाय